फुटबल टुर्नामेन्ट ओंनाय आरन तुयै जों जत त्रिपुरानि हानि थांनाय मुजंनाय थोंगोन रंनो जतनो फाइ थांना बाङै हयजावो आरन बिसिं बिसिं चिनि एक्ट्रेस रंनो ते मीडिया रंनो जों बे आरो हायै थोंमाया जागा पार्टिसिपेट खायखै जों बेलाय हामजांनाय एफ्रे तेबो नायमुं जों नाहारो जे चिनि बसकांगो अमरक खेला रं बिसिं जे एक्ट्रेस रक फायै मीडिया रक फायै थांनाय आगै पाइकान थांनाय बर' रक अनेक पार्टिसिपेट खायखै तंथुसागो आरन जोंनि आं जतनो कयो एफ्रे ते कयमुं हंगाय चिनि फार्स्ट इनॉग्रेशन दिनो चिनि आजगा फार्स्ट बुरि रं बथुंनाय एफ्रे ते आजगा वो बुरि रं बो फार्स्ट प्राइज सर kita kadang kadang तो कहाँ बुरी रंग ने जो तो जा बुरी रंग फ्रेंडली मैच ना बुरी रंग फ्रेंडली मैच हम mana hayo atga hayo te hengkai te kiri khodose te pen kiri khodose mana microphone hai oh kereta pura apa klien naik apa pura apa klien kayak